फैबाय नोंसोरो बाजै फैबाय बा बिबारि बाजै बेसेबा समायनासिन जाबावना दङ माथो नोंलाय मानसिया आयु नङाहाय मा नंमारगौ बाजै माबा मानसिखौनो गुफुरथार नुदों आङो ओमफ्राय आंखौ एसे जौनाय रखम नुदोंना औ नोंखौबो एसे जौनाय रखम नुदों आङो आरो माथो नोंबो एसे गुफुर जाना थाबायलै मोस्रोम आगै नंमारगौना लैथोसि आब' औ नंमारगौथ' र' एसे दे बाहेरावनो गसंबाय थासिगोन नामा थौ न' सिङाव जिरायहैनि थौ फै लैथोसि आब' फै जों सारगुमै थौ र' ओमफ्राय नोंसानि बाबुखौ नुवाखै माथो अबाव थांदों न'आवनो दङमोन माथो अबाव थांखोबा मा बुंबावनो आब' न'आवनो थानो नागिरा गामियावनो थांबाय थायो दिल्लुआ थौ न' सिङाव थौ लासिनानै आङो ओंखाराखै एरसे हमना थादोंमोन ओमफ्राय लैथोसिखौ सिरि सिरि नायखोमाबाय थादोंमोन आङो मा एसे समायना नुखादों दख'ना गाननायजों आयु नायबाबो अहाखायाखैमोन आङो है लाजिसोबायसो आङो ओमफ्राय दायो आङो बोरै माथो हैनो माथो लाजियोलै आङो माथो हैनो आं जुदि एसे गिदिर जाबावनायमोनब्ला खयथ'क मोजां जागौमोन थेवबो दाबो आङो उन्दै गथ' नङा 14 बोसोर जाबाय आं 14 मोस्रोम आब'आ 10 ओमफ्राय बिबारि आब'आ 23 जोङो गासैबो सिख्ला सेंग्रा जाजोब्बाय ओमफ्राय लैथोसिनि बैसोआबा बेसेबां सोंनांगौमोनलै आब'मोना 18-19सो जानो हागौ 18-19बाबो जेबो नङालै बेसांथ' गिदिरखाय आंनिफ्राय बोसोरब्रै बा बोसोरबाल'सो गिदिर जागोन जेबो नङा बोसोरबाया जेबो नङा मा सिख्लाफोरा जेरै गिदिर सेंग्राफोरखौ गोसथोनो हायो ओमफ्राय उन्दै सेंग्राफोरा मा गिदिर सिख्लाखौ गोसथोनो हाया आरो माथो हैनि र' नङाबा गाज्रि मोनगोन आंखौ लैथोसिया गाज्रि मोनबा सेस माथो हैनोबो लाजियो थेवब्लाबो दा उफाय गैया हैनि र' मा बुंबावनो आङो आयं आंनो हौवानि बागै आइलै आयौहाय फिसा मानो एसेबां गाबखौ मोजाङै बुङाखै मानो मा जामारदों आयंलै आंखौ आंनि हौवाया सैथारा मा आयं आयं नों मिन्थिगौना आंनो हौवाया थाइसेबो फैसा होखाया आरो आंखौ अनथारा बेराम उनु जाबाबो आङो खस्थ'यै ओंखाम ओंख्रि संना होनांगौ आंनि हौवाया जेबो बुजि मोनखाया बेथो मा माननाय मारा बिजामादैया बिदिसो होनबा नों मिथिगौना आयं आंनो आंनि हौवाया दिनैहालागै ब्लाउस गांसेबो दख'ना गांसेबो बायना होफेराखै आंसो बोरमा अमा फिसिनानै लायो आयं आङो बोरमा अमा फिसियाबा दख'नाखौनो गांसेबो गाननो मोननाय नङामोन आयं आयौहाय आंनि फिसा बै माननाय माराया नोंखौ नाङाबालाय होमबालाय मानोथ' लांनायमोन फार्स्ट टाइमाव एसे मोजां मोनोमोनलै आयं ओमफ्राय बियो सासे सिख्लाखौ लोगो मोननानै दा आंखौ सैला जाबाय आंनिबाथ' आयं बियो हिनजाव गनायबो लालायसिगोनसो खोना आइले आफालै आयौहाय हाबाब एसेबांथ' गाज्रि ना ओंलै आयं मा बुंबावनो आयंलै आङो दाखालिल'सो अमा मासे फानदों 10,000आव दा बे 10,000खौ बियो नुबा आंनिफ्राय खावना लागोन बिगासिनो बि फैसाखौ नाथाय आङो होआखै ओमफ्राय दा फैसा हैनो थाखाय आंखौ खथ' बुदोंबो बेनिखायनो आयं आङो फैसाखौ सिरि नोंनियाव दोनखुमानो फैदों नोङो नायबाय थानाय आयं
बियो सानसे नङा सानसे हिनजाव गदाय लाथारगोन ओमफ्राय आंखौ बियो होखारहरथारगोन न'निफ्राय बेनिखायनो बेफोरखौ साननानैथ' आं फैसाखौ एसे जमायनो सानदों उनाव आंहा मा जागोन आंखौ सोर नायगोन आयौ आइले नै आयं फैसाया 10,000 दङ मोजाङै दोन दे आयं नोंखौ आं फोथायनानै गावनि बिमा साननानै आं नोंनियाव दोनफैदों आयं मोजाङै दोन दे फैसाखौ आरो थाइसेबो खरसा खालायनाङा दे जागोन दे आयं मोजाङै दोनगोन दे आङो ओमफ्राय आयं मोजाङै थाला मारिना दोन दे बागसाव औ दे जागोन दे आयं हर फैसाया मोजाङै दोनगोन दे नै आयं बुरैया थगायजाबाय रखरा ओमफ्राय आंनि हौवायाबो थगायजाबाय आंजों साबास रांखावरि साबास बा नंमारगौ दे नोङो एसेबां साननो गोरों एसेबां बुद्धि गोनां बा आइ एम जिनियास दानियाबा ओमफ्राय गाबोनो जांलिलाखौ लोगो हमगोन ओमफ्राय मोजाङै रायज्लायगोन आङो ओमफ्राय दा आंनि बे उदैयाव थानाय फाफि गथ'आसो डिस्टार्ब होबायना दा जोंनि गोसथोलायनायाव सुसि जासिगोन बे मा नायबाय थाखो नोङो नोंखौनो नायबाय थादों आङो बिदि नायबाय थानाङालै लाजिनाय मोनो आङो गावनि गार्लफ्रेन्डखौ नायाबा सोरखौथ' नायबावनो थारैनो बिबारि नोङो मानसिया बांद्रायसो समायना जाना दङ माथो माबा बिदि बुंबाय थानाङालै नोंसोरो आं लाजिनाय मोनो धैत जाम्बि बेखौनो लाजिबाय नामा औहाय आङो एसेयानो लाजिसोयो लाजिनाङालै सना गावनि गोसो थोनायखौनो लाजियो नामा बेफोरखौ बाद हो आयालाय बोरैथ' माने बोरै दङ मोजाङै दङ ना औ दंथ'यो ओमफ्राय बिबारि अमाखौलाय मालाथो बायगोन आंथ' दिनै फैसाखौ होलांगोन देनाय जोंफोरनिथिंजाय सनिबार आरो मंगलबारै हाथाय जायो अब्लालाय सनिबारै बायबानो जाबाय औ जागोन दे बायगोन ओमफ्राय बिबारि आङो मोनसे खोथा सानदोंमोनलै मा खोथा माने बिबारि आङो जबफोर नागिरनानै जबफोर मावनोसै ओमफ्राय नोंखौ बोसोरसेनि उनाव हाबा लानो सानदोंमोन आङो जागोन ना बोसोरसेनि उनाव आङो हाबा जानो हानाय नङा खोनालै मानो होनबा आं दानो हाबा जाबा मोस्रोम आरो टिलिवा सोरजों थागोन बिसोरखौ सोर जाहोगोन आङो दानो हाबा जानो सानथ'वाखैमोन आरो जाबाबो बोसोरथाम बा बोसोरब्रैनि उनावसो जागोन सानदोंमोन मा एसेबां बोसोरथाम बोसोरब्रै मानि नेबावनांगोन आङो औ माथो खालायबावनो आरो उफाय गैया दा आं हाबा जाबा बिसोरो सोरजों थागोन देनाय दाथ' बिसोरो एसे उन्दैबो ना बारा बुजिनो हानाय जाथ'वाखै बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव एसे बुजिनाय जागोन नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आं नोंखौ दानो हाबा लानो गोसोमोन आरो माने बोसोरसेनि उनावनो हाबा लानो गोसोमोन आरो दा आरो नोङो जाथ'वाबा माथो खालायबावनो नेनांसिगोन आरो खस्थ' मस्थ'यैबाबो नोंथ' बुजिखायोना जोंफोरनि न'खरनि प्रब्लेमखौ ओमफ्राय नोंसा आइया जेबो बुङा आंखौ हाबा लाबा जों आइनि खोथाखौ बाद हो आङो आजिखालि बारा केयार खालायलालै न'आव जुदि नोंखौ लाखिनो होआबा आंहा रुम भारा लानानै नोंखौ लाखिगोन आरो माखौथ' एसेबां साननांगौ बा थेवब्लाबो नोंसा आइया जुदि आंखौ गनायना लानायमोनबा मोजांसिन जागौमोन आरो न' जानायाथ' जागौमोन दा गनायना लायाबा माथो खालायबावनो मा थिक उनाव गनायना लानोबो हानाय बिदिबाथ' मोजाङानोमोन आं नोंनो फैसाखौ होखाना दोननि र' नङाबा बावगोन आङो नै फैसाया 1004 दङ गोमागोन आरो मोजाङै लाखिना दोन जागोन दे गोमाया मोजाङै दोनखायो आङो बागस सिङाव आब' भाजाखौ एवखांबाय आङो बेदरा संफैदो रनै थांगौ दे नोंसोरो जिरायना थाथ'नाय टिल्लुजों एसे रायज्लाय जागोन दे नो फैसाया आब' लैथोश्री नोंसोरो जोंनाव फैनायखौ नोंसा आइया मिन्थिगौ ना मिन्थिया मोन्थिया आगै जोंफोरो थगायनासो फैदों आइखौ
नोंसायाथ' जोंहानि बिबारि आब'खौ गोसोथोयो होनना मोनथियाखैना नोंसा आदाखौ? ओहो मोनथिथ'वाखै र'। रावनिबो खुगानिफ्राय मोनथियाखै खोनादों न'? रावबो खोन्थाथ'वाखै खोना? ओहो ओरैनोबाबो मानसिफोरा मोनथिखाया जोंहा आदायादि बिबारिखौ गोसोथोयो होननानै। ओमफ्राय मोनथिबा मा जागोन देनायहा आब'? मोस्रोमागै दाथ' जेबो खिन्थाथ'नो हाया आङो। थेवब्लाबो खिजानिबा उनहालागि आइया गनायना लानोबो हानाय देनाय बिबारि बाजैखौ। गनायना लाबाथ' मोजाङानो जागौमोन र' आब'। गनायनालाय लाखानांगोन बियो सानसेबाबो। मानो होनबा जोंहा आदायाथ' बिबारि बाजैखौ लांथारगोन, हाबा खालायथारगोन। न'आव लांनो होआबाबो रुम भारा खालायनाबाबो दोनथारगोननो। अब्लानिया आइया उनाव बिदिनो जेमान सैयाबाबो गनायना लानांसिगोन आरो बिबारि बाजैखौ। औ नंमारगौ दे उनाव बुजिलांनाय जागोन खोनादे आइया औ सानसेबाबो बुजिगोन आइया। नायबाबो अहाथारा आङो लैथोस्रिखौ। हालाव गिगिनो मानो इसेबां समायना। आङो फसायोलै नोंखौ लैथोस्रि। लैथोस्रि आनैखौ लाबोदो ओंखाम जानो। ओंखाम खुरबाय आङो। नै ओंखाम खुरबायनो आब'। थुदो जाहैनोसै। थ' लोगोफोर भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। मानो होनबा जोंहा दिनै आलासि फैदों। माने भिडिअखौ गोलावै बानायनो सानदोंमोन, नाथाय आं दिनै बारा सम मोनासै आरो लोगोफोर, गाज्रि दा मोनदे। आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा, मा नोंथांमोना जोंहा बिबारि आब'नि थाबायनायखौ मानो नायाखै? नोंथांमोना जुदि जोंहा बिबारि आब'नि थाबायनायखौ नायनो लुबैदों अब्लानिया नायनो हागोन दे। लिंकखौ आङो डिसक्रिपसननि सिङाव होना दोनदों। नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालायबानो जाबाय दे लोगोफोर। दे अब्लालाय थाथ'लायदो लोगोफोर, जोंफोरा ओंखाम जानो थांसै। थेंक इउ।